खुलुमबाय रायजोफोर गासैबो बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि बिथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ आङो रांसाफारायाव जागायबाय। नैबेनो जाहैबाय क्लिनेस्ट भिलेज अफ आसाम। दा बेयावहाय हाबनो थाखाय टिकेटखौ लानो नाजागोरनि। कय टाका बायद'? एक जन 10 टाका। 10 टाका। माने नैबे पार्क नुनाय बे गासिबो जाहैबाय गामियावहायनो गावबागाव न'आवनो बानायनाय। बयनिबो न'खरफ्रोमबो बेबायदि पार्कखौहाय मोनगोन आरोखि बेवहाय थाङोब्ला। बे एरियानो जाहैबाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रांसाफारा भिलेज आरोखि, क्लिनेस्ट भिलेज। बेवहाय फ्राय माने गार' पिपोल, गार' सुबुंफ्रा बेवहाय रायजो जानानै दङ। एग्रिकालसारनि थाखाय बिसोरनाव माइफ्रा इसेबां जाया जाहैदों। माने बिसोरो रबार बागान, बेनिफ्राय गय बिफां गायबाबो गय फिथाइफ्रा इसेबां जाया जाहैबाय। हाया गोजा हा, बेनिखायनो बिसोरो एग्रिकालसारनि सायाव बांद्राय दिपेन्ड खालामनानैबो सोलिनो हाया जाहैबाय। खम पारसेन्टआवनो बिसोरो गावसिनि सोलिनांगौखौ सोलियो। आरो आं सोंदोंमोन, बेवहाय साख्रि आवलायानो जोबोद खम जाहैदों। माने गासिबो नोङो बेफोरबायदि माने टुरिस्टखौ एट्राक्टिभ खालामनानै माने गाव गावनि न'खरनि लांगोना, गाव गावनि न' बिथा बेखौनो ओरैबायदि साफा दोननानै आरो गेप थानाय जायगाफोरखौहाय बिसोरो बेफोरबायदि माने पार्कआवहाय कनभार्ट खालामदों, जाहाथे टुरिस्टफ्रा फैयोब्ला एट्राक्टिभ जायो। आरो ओरैबायदि साफा बेवहाय माने मर्निं, बेनिफ्राय सानजौफु, बेलासि बेवहाय 3 टाइम्सनि थाखाय साफा खालामो आरो बिसोरो। गावनि न'आ जेनेबा नोङो 100 मिटार जेनेबा बिनि बिथाबा, बे 100 मिटारसआ बे गावबागाव न' बिगोमानि दायथ'। आरो बै गुबुन न'खरा गावनि जेसेबांनाखि बिथा बेखौ बिसोरो फोसाबो जाहैबाय आरोखि बेयाव। ओमफ्राय ओरैबायदि साफा माने बिलाइ दाखोरबो मोननाय नङा, बिदिनो जमा खालामनानै सावद्लाबायनायबो नुनाय नङा। प्लास्टिकआथ' बाद होखादो। आरो बेजों लोगोसे बेयाव खुनु निसा जिनिसखौनो बेवहाय माने एलाउ गैया आरोखि। दा बेवहाय थाङोब्ला गावबागाव जानायफोरखौहाय लांफाखानानै थांनांगोन आरो बेवहाय। आरो बेवहाय मोनफ्रोमबो न'आवनो पार्कआव नों एन्ट्रि जायोब्ला टिकेट दाननांगोन आरो। मोनफ्रोमबो सासेयावहाय 10 टाका खरि। माने आलदा आलदा डिजाइन, आलदा आलदा स्टाइलावहाय बानायनाय जायो आरोखि। दा नोंथांमोनाबो बे साफा जायगाफ्राव थांनो हागोन। बेफोर जाहैबाय नार्सारि, गाव गावनि न'आवनो बानायनाय पार्क साजायनो थाखाय। आरो टुरिस्टफोर थाङोब्ला बेखौ नों बायनानैबो लाबोनो हागोन आरो बे रोखोमनि। दा बेवहाय फिसनि थाखाय माने कमिटिफ्रा जेबो लाया जाहैबाय। नैबे बेम्बु पार्क, बे बेम्बु पार्कआबो मोनसे औवानि बागान आरो बेयो। बेखौनो दानस्रांनानै साफा खालामदों। आरो बेबायदिनो जिरायग्रा जायगा थायगा बेखौ बानायना होदों आरो बेयाव जों जिरायनानै रेस्ट लानो हागोन। बिराद मोजां थान्दा बार नाङो। आरो बेजों लोगोसे माने बेनि जेसेबांनाखि रेभिनिउ, बे रेभिनिउआ गावबागाव न' बिगोमानावनो थायो जाहैबाय आरो। बेखौ रावनोबो कमिटि समिटिनो होनाङा आरोखि। कमिटिया जास्ट माने मोनसे एरिया दं, पार्किं एरिया आरोखि, फोथार बायदि गुवार। नैबेनो नै बे पार्किंनि गारिनि चार्ज बेखौल'नो बिसोरो कमिटिया लायो जाहैबाय आरोखि। आरो नों माबा मोनसे जानांगौब्लाबो बे फोथारावनो जानांगौ आरोखि, मानोना बियो पिकनिक स्पट नङा। जोंबो जुदि गामिखौ बेबायदि पार्कआव कनभार्ट खालामनो हायोबा जोबोद मोजां आरो। गोजोन्थों।